ত্রিপুরা মথানি লুকুথুম পান্দাंनाय अर जत फाइसिं के नायथके चिठी जागै दं नायथके सोनाम सुन थेपा जागै दं त्रिपुरा मथानि जत आसबल ने त्रिपुरा मथानि जे फ्लैग रक अबर जतनो फनां थेपा जाग बबाय बाक्सा स्टेज सोनाम जागै दं ताबो खोना लुकुथुम पान्दाव अर ओंया हपना खोना 50-60 बरक लुकुथुम थुमनाय नैने लुक्र खा खालायजाक नरक नुगै मानखाना अ जागाव बाहाके चिठी जागै दं तै नाय मोथांबो क्रा खाजाखा आबोबाय बाक्सा बेलाय नायथक के चिठी जाखा आस्ताबल ग्राउन्ड ताबो खोनानि लुकुथुम पान्दानि बागैने खाथं खाजाके त्रिपुरानि लुकुरं नासिंलाय दङ खोना 12 मार्च और लुकुथुम पान्दांनाय जत फाइसिंतै बरक गोबांमा और कुथुमनाय आबोनि बागैने ताबो आस्ताबल पान्थर बेलाय खेनो नायथके चिठी जागै दङ तै और बेरिकेड रक दोनानि बागैने वार कायनानि बागैने सामुंतां जागै दङ खोना ओंया हामफानो 50-60 हाजार बरक लुकुथुम और कुथुमनाय आबोनि बागैने त्रिपुरानि हास्ते गोनाङै जत लुकुर खाथुम खाजाके नासिंनि दङ खोनानि जे लुकुथुम पान्दाव मानजांनानि बागैने बाक्साबा तिनिनि सिमिनो खाथुम खाजाके बरक खोनानि फाइनानि बागैने लुवा जिमुं रक खालाय दंलाय खोना नरक नुगै मानखाना और बाहायके बेरिकेड रक सोनाम जागै दं तै और नरक फुनुंनाय स्टेज बाहायके सोनाम जागै स्टेज सब समय नरक साइमानो त्रिपुरा मथानि जे स्टेज सिंगांके कायसा ती हायंगो आम जनसभाव जे स्टेज आबहाया फिया किसा सिगां और भारतनि स्वराष्ट्र मन्त्री अमित शाह फाइथांजाक आफ्रो स्टेज दं माने समान खे जेटा जों सब समय नुगै फायमाय फियाबा त्रिपुरा मथानि बागै के आबहाया त्रिपुरा मथानि स्टेज सब समय कायसा अबहायके सोनाम जागो स्टेज बुसखां टी हाइके बुसखांबा पलक खालायने अब जेमन कायसा रोसामुं पान्दारगो खालाय माने हाइके बेलाय नायथक अजराव बुइ सामुं खालायमानि नुकजागै दङ खोनासुदो लुकुथुम पान्दा सिमि इंगला आवहाय कायसा क कासाजक तो लुकुथुम पान्दा बनि बाय बाक्सा क बरकनि जे रोसामुं रक क बरकनि जे हानो लबुइ रोसामुं रक और रोसामुं रक बो और खोनाय मानाय तै जत फाइनाय रक बरक जाते गाना गिनि न पाइमानाय अफायनि बागैने बिसिंगो न आस्ताबल ग्राउन्ड बिसिंगो न आवं बथाय मसदें अमति रक फालनानि बो फालनानि सेबसाबो तंगै मानो हनैने साइमाखा आसुजति नं नुगै दङ आस्ताबल पान्थर यांगो बोसों नायथाथक साजुगजाक ताबो जे खाली दं माने और जत खोना जत फाइसिंतै बरक कपुलुंनाय बरक जतन फिया सातुं मारखेन तुंगो अजराव खोनानि अजरारगो मारखे सातुं तुंनाय तिनि हायनो आबोनि बागै नरक नकनि फाइबाय कांके जे माहाय पान्दारगो थानाय बा लुकुथुम पान्दारगो थानाय रगनो नरक जानि साति ति फाइकांके तांगि हिंका अजराव बेलाय तुंमान जरा तुंमानि बागैने गोबांमा बेमार फनो ओंनि मानो हाइके खोना नरक वाइतेव सेमालायनाय नंनो फुनुका और नि आस्ताबलनि लुवा जिमुं तामचलि दं खोना मालायनाय ककसरी तिन बागैनि आक्सिं